ना गुरदों आरो नाबो मोनदों जेखाय खबाय लानानै ना गुरदों गोबांथार रायजो राजाफोरा हरिसिंगायाव नाथाय नोंथांमोना दैमा दैसायाव ना गुरनाय बादि बिथांमोना दैमा एबा दैसायाव ना गुराखै बिथांमोना देवलगुरिनिफ्राय हरिसिंगा थांनाय लामानि गेजेराव गेदेर गेदेर हाखर जानानै थानाय नाथाय बेखौ नोंथांमोन साननाय बायदि दैमायाव ना मोननो थाखाय ना गुरनाय नङा बिथांमोना बीटीसी सरकारखौ लामा बानायनानै होनो थाखाय दाबि दैखांनानैसो मोनसे दिन्थिफुंनाय दानिया फैदो गुबै बाथ्रायाव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बीटीसीनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमानिसिम गोख्रों सोंखारिदों देवलगुरि आरो हरिसिंगानि रायजोफोरा आरो फारसेथिं अन्थाइ खाम्फायाव सेन्देल जुथानि माला गानहोजानाय फारसेथिं हेंथायै गोख्रों खुद्रिखांजानाय जाख्ल'नाय गैयै सोलायनायनि दोहौजों गोहोआव फैदोंमोन दानि खुंथाय गोहोआव थानाय UPPL सरकारा गोबाव सम जानानैब्लाबो अन्थाइ थरसे गारनायखौ नुनो मोनाखै गंसे लामाखौ लुफुंनो गंसे गाहाय लामाखौ लुफुंनो एप्रिल दानाव अन्थाइ खाम्फा गायसनना बेखेवजेननाया दिनैसिमबो बे लामायाव अन्थाइ थरसेबो गारनायखौ नुनो मोनाखै बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रिखांनानै बुंदों जोंनो नांगौ लामा नो रड नो रेस जोंनो नांगौ गोख्रों हाबा मावनाय बायदि बायदि स्लगान होनानै खुद्रिखांदों माखासे आइजोनि हानजाफोरा मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय एप्रिल दानाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा ओनसोलनि गंसे लामाखौ थाबैनो बानायना होगोन होननानै अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन अन्थाइ खाम्फा गायसननायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो खालिंदुवार बियाबनि MCLA आबो बाहागो लाहैदोंमोन बाहागो लाहैनानै थाबैनो लामाखौ लुफुंना होनाय जासिगोन होननानैबो खोथाबो होबोदोंमोन नाथाय दिनैसिमबो लामाखौ लुफुंना होनो हाबा मावनायखौ नुनो मोनाखै बेखौ लानानै गोख्रोङै लामायाव खुद्रिसारनाय आइजोनि हानजाया मा फोरमायखो नोंथांमोना मिथिनानै लादो साला हामीलाई यस्तो गर्न खोज्नु भएको तपाईहरुले हामीलाई त टेबल फुटाउँछौँ हामीहरु कहाँ जानुपर्छ ती जान्छौँ हामीलाई चिन्नु भएको छैन तपाईले आज छोराछोरी लिएर स्कुल कसरी जानु साइकल कुदाएर जान सक्दिनौं गाडीमा जान सक्दिनौं बाटो केटाकेटी लड्छन् कि दिनैनि बे जोंनि धरना होनाय दिना थांनाय एप्रिलनि 23 तारिखआवनो बे देवलगुरि टु हरिसिंगा थांनाय जि लामा बे लामाखौ बिथांमोना इमिडिएट मावगोन होननानै बिथांमोना मानो इनग्रेसन खालामदोंमोन बे इनग्रेसनाव बीटीसीनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनो गोनांमोन नाथाय बिथाङा सफैनो हायाखै बिनि गेजेराव जोंनि उदालगुरि जिल्लानि MLA गबिन्द बसुमतारी बिथां आरो जोंनि खालेंदुवारनि MCLA बिथां दिलीप चन्द्र बर' आरो जोंनि हरिसिंगा समष्टिनि MCLA बिथां सन्जय सरगयारी बिथांमोना बे लामाखौ इनग्रेसन खालामदोंमोन थाबैनो बे लामाखौ मावगोन होननानै बिथांमोना खौरां होदोंमोन नाथाय दिनै 6 मास जालांबाय दिनैसिमबो बे लामाया जानानै थाङाखै जों रायजो राजाया जोङो नुनो मोनाखै बे लामाखौ जानायखौ बेनिखायनो जोङो दिनैनि बे धरनाखौ जोङो आइजोफोर जोङो हटेसन आइजोफोर जोङो सांग्रां आइजोफ्रा बेवहाय गासै ज' जानानै जोङो बे लामानि थाखाय जोङो धरना होदों बेखौ बे लामा जायिनि थाखाय जोंहा गोबां दुखु दङ मानो होनब्ला जों साफ्रोमबो बिमा माहारि जों बिमाफ्रा गथ' गथाय स्कुलाव लांनाया माबायदि खस्थ' मोनदों जोङो बेफोरखौ नोजोर होबाय थादों नायबाय थादों जों खाथि खालानि मानसिफ्राबो नोजोर होदों आरो थांलाय फैलाय खालामग्रा गथ'फोरखौ लांग्रा बिमाफ्राबो जोबोद खस्थ' मोनदों मालाबा स्कुटिजों गोग्लैनाय जायो मालाबा साइकेलजों गोग्लैनाय जायो बोराय बुरै बेटारि गारियाव गाखोनायाबो बेटारियाबो मालाबा बेलथिनानै मानसिफ्रा गोग्लैनो गोनां जादों बिनिखायनो नैबेखौ नायनानै जोङो सरकारखौ खावलायनो नाजादों जाहाथे जोंनि देवलगुरिनिफ्राय हरिसिंगा थांनाय लामाखौ जाहाथे इमिडिएट गोख्रैनो जाहाथे जोंनो बे लामाखौ बनायनानै होयो बेखौ जोङो सरकारनिसिम हांख्राय हरदों BJP सरकार UPPL सरकार बिथांमोननिसिम जोङो हांख्राय हरदों जाहाथे बे लामाखौ गोख्रैनो मावना होयो मानो होनब्ला बे हरिसिंगा देवलगुरि थांनाय लामा कानेक्टिंआ गोबां हरिसिंगायाव स्कुलफोर दङ हाई सेकेन्डारि स्कुल जुनियर कलेज UN स्कुल शंकरदेव डायमन्ड स्कुल राजखुंग्रि बेफोर गंफ्रोम स्कुलनि गथ'फ्रा बे लामाजोंनो हान्थिनो गोनां जायो बेनिखायनो जोङो खावलायदों गोख्रैनो सरकारा जाहाथे बे लामाखौ बनायनानै होयो बेखौनो जोङो खावलायदों जों खुद्रिदों जों बिमाफ्रा खुद्रिदों जोंनि बिमाफोर खुद्रिनायखौ नोंथांमोना नायहरनांगौ नोंथांमोना बनायनानै होनांगौ नाजा
जानांगौ गोख्रैनो इमिडियेट जोङो मानो जोंनि आइजोफ्रा दिनै बे लामायाव जोङो सान्दुं थिखा थिखि जोङो जों दिनै मिडियानि नोंथांमोन मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंनि बे देवलगुरिनिफ्राय हरिसिङा थांनाय जिथु लामा बे लामाया जोबोद गाज्रि हाद्रै हालाजों जोंफोर बोराय बुरै गथ' फारसेनिफ्राय जोङो बेबायदि बेमार आजाराव भुगिनो गोनां जादों जोङो गगा मोननाय पेरेन्जाइटिस बेबायदि गोबां जों भुगिनो गोनां जादों लोगोसे बेमारिफोर ओरै थिंनिफ्राय मडेल हस्पिटालाव फैयोब्ला जोंना बेटारि गारि आरो स्कुटि बाइक बेफोरबायदिजों लामा गाज्रिनि दारै गोग्लैनो गोनां जायो बायदिसिना एक्सिडेन्ट जानायखौ जोङो नुनो मोनो आरो स्कुलाव थांनाय गथ'फोरखौ खुदियाफोरखौ जोङो गोग्लैनाय नुयो जिहेतु लामाया बिराद गाज्रि हाखर हाला जोंनि आगोलाव जोङो बे एप्रिल मासाव जिथु बे खेवजेनबाय बेखौ लामाखौ फोसाबगोन होननानै खिन्थु बे फोसाबनायनि उनाव जोंहा जिथु लामाया एसे थाबायजानाय दंमोन बेखौ बोखारजोबनानै जोंनो बेखौनो समान खालामफिनना होदोंमोन नाथाय एखे साननैसोनि उनावनो बायफिनजोबनानै दायो बांसिन गाज्रि हाखर हालासो बांसिन जाबाय बिनिखायनो जोङो मिडियानि गेजेरजों सारखौ खावलायदों बा जोंनि सरकार बिटिआरनि सरकारखौ बेखौनो खावलायदों जोंनि लामाखौ गोख्रैनो फोसाबना होनांगौ मोजां खालामनांगौ जिहेतु जोंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय बेमारिफोर मडेल हस्पिटालाव फैनाय बेफोरो जोबोद उसुबिदायाव गोग्लैदों आरो बेमार आजारावबो गोबां सैसोनो गोनां जादों जिहेतु हाद्रैनि थाखाय बेनिखायनो जोङो गोख्रैनो मावनो होनो थाखाय सरकारखौ जोङो खावलायनाय थाबाय बेनो जोंनि दिनै जों बेवहाय गसंनाय যিখিনি আপোনালোকৰ যে ৰাস্তা আছিলে দেউলগুৰি টু হৰচিঙ্গা আজিলৈকে সম্পূৰ্ণ ৰাস্তা কমপ্লিট হোৱা নাই বা আৰম্ভ কৰা নাই আপুনি কি কয় কি কওঁ আমি আমাৰ ভোট মাত্ৰ বিচাৰি আহে আমাৰ মেৰামতিৰ চেষ্টা নকৰি হস্পিটাল যাবলৈ দিগদাৰ স্কুল যাবলৈ দিগদাৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে বিপদ বজাৰ হাটৰ কাৰণে বিপদ সেইখিনি নাচাই আৰু ভোট বিচাৰি আহে ভোটৰ সময়ত একদম আগবাঢ়ি আহে এতিয়া আৰু মেৰামতিৰ কাৰণে কোনো হেৰি নকৰে আগ্ৰহ নাই ইমান পানীৰ কাৰণে অভাৱ ৰাস্তাৰ কাৰণে অভাৱ ভঙা চিঙা মেডিকেল যাব নোৱাৰোঁ কি কৰোঁ আৰু আপোনালোকে চৰকাৰৰ পৰা কি আবেদন কৰে বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা বিটিআৰ চৰকাৰৰ ৰাস্তাৰ আমাক ৰাস্তা লাগে যাতায়াতৰ সুবিধা লাগে আমাক গাড়ী মটৰৰ সুবিধা লাগে গাড়ী মটৰ লৈ যাব নোৱাৰোঁ ল'ৰা ছোৱালীক লৈ যাব নোৱাৰোঁ আধা বাটতে পৰি যায় নধৰিলে ৰাস্তা ভঙা চিঙা ৰাস্তা কি কওঁ আপোনালোকৰ ৰাস্তাটো অলৰেডি এইটো ইনগ্ৰেশ্যন হৈছিলে 23 এপ্ৰিলত হৈ গৈছিলে কিন্তু আজিলৈকে আমি দেখা পালে ৰাস্তাটো হোৱা নাই কি কয় ঠিকাদাৰবিলাকে খাইছে ঠিকাদাৰবিলাকে মাৰিলে আৰু কি কৰিম আৰু তাকে ক'ব লাগে আৰু এতিয়া যি মালিক হয় সিয়ে খায় আৰু চেংচন হৈছে পকেটত পইচাখিনি ভৰাই লৈছে বিচাৰ নকৰে আৰামত বহি থাকে আৰু কি কওঁ আৰু যদি ৰাস্তাটো যদি সম্পূৰ্ণ নহয় আপোনালোকে কি কৰিব গোটেই মানে ৰাইজে মিলি পেলাই আপোনালোক চৰকাৰ কি আবেদন কৰিব গোটেই আবেদন কৰি ৰাস্তা লাগে আমাক ৰাস্তা লাগে আমাক बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमा उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन